लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। बिटिआरआव जानो हागौ नामा केटिएम बेन? बिटिआर सरकारा फोरमायनानै होबाय बे थिरांथा। जुदि नोंथांनि आखायावबो केटिएम बाइक दंब्ला सांग्रांथि जानांगौनि सम जानानै फैबाय, नङाब्ला जेबो खामानियाव फैनाय नङा नोंथांनि लाख रांनि बाइक। बिदिब्ला केटिएमनि सोमोन्दै बिटिआर सरकारा मानो बेबायदि बुंखो? बिटिआर हालामाव माब्लानिफ्राय बन्द जानो हागौ केटिएम बाइक? बिदिब्ला फैदो गासैखौबो आबुङै नोंथांमोननो फोरमायनानै होनि। केटिएम बाइक मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय बेयो जादों गाज्रि खौरां। बिटिआरनि राजा लामायाव गोमालांनो हागौ केटिएम बाइक। मानोना बिटिआर हालामाव बांसिनै केटिएम सालायग्रा सुबुङानो जाबाय उन्दै लाइमोनफोर। आरो बिथांमोना ओरैनो दि केटिएम सालायो बेबायदि नङा, गोबां रोखोमनि निसा लानानैसो बिथांमोना बाइक सालायनायखौ नुनो मोनो। जाहोनाव सालायनायनि जेबो रुल नेमखान्थि मानियालासिनो गुबुननिबो गोबां खहा खालामनाय नोजोराव गोग्लैदों। बेखायनो एक्सिडेन्टनि हारा बांदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बादिब्ला जायफोरानोखि इनफिल्ड एबा गुबुन रोखोमनि बाइक सालायो बिथांमोनाथ' बेबायदि एसेबां रोखोमनि एक्सिडेन्ट जानायखौ नुनो मोना। नाथाय बिटिआर हालामाव सिगांनिफ्राय जेसेबांखिनि एक्सिडेन्ट जाबोबाय बेनिनो बांसिनानो केटिएम सालायग्रा लाइमोन होननानै बिथाङा फोरमायदों। निसा लोंनानै गावबो थैयो, गुबुनखौबो खहा खालामनो नाजायो। बेखायनो बिटिआर हालामाव जाब्रबथायनि खम खालामनो थाखाय नाजानाय जादों। बिटिआर हालामाव केटिएम सालायग्रा बिथांमोना जुदि बेबायदिनो गावनि खहाजों लोगोसे गुबुननिबो खहा खालामबाय थायोब्ला बिटिआर हालामाव फाननायनिफ्राय लानानै सालायनायसिम बन्द खालामनाय जागोन आरो बिटिआर हालामाव केटिएम फाननो मोनैनि थाखाय कम्पानिनिसिम आर'जलाइ गथायनाय जागोन होननानै बिटिआरनि चिफ बिथाङा मोनथिनो होदों। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।